खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि आयेन आफादाव साननैनि BTCनि रां बजा जथुम खुंनाया मैया जोबनानै थांबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बे BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव परिषदनि 2026-27 मायथाइनि थाखाय खमैबो 1,588 कौटि 31 लाख रां साधारन बाजेटखौ दाखिल खालामबाय। नाथाय फारसेथिं बेरेखा दोलो एबा UPPL दोलोआ BTCनि बाजेटखौ लानानै गोजोननाय गैया होननानै फोरमायदों UPPLनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा फोरमायथिदों दि जों UPPL दोलोनि जानानै BTR ओनसोलनि गासै रायजो राजानि जानानै गोख्रों बाहागो लादों आरो जोंनिफ्राय गोख्रोङैनो दानि सोलिफु BPF सोरखारनिसिम माखासे गोनां आयदानि सायाव बिथांमोनखौ सोंलु दैखांदों। बेनिनो माखासे सोंनायनि फिननायखौ बिथांमोना होदों आरो माखासे फिननायखौ बिथांमोना खेंसालियायै फोरमायनानै एरायदों। जों UPPL दोलोनि जानानै BTR गोरोबथानि माखासे दफाजों लोगोसे NDBनि बारग' मावथिफोरखौ माबे थासारियाव दङ बिथांमोननि केसखौ सिफायनायनि राहा लागोन ना लायाखै, साबेसे NDB केडारफ्रा जोबथेसालियाव दंबावो बेखौ सोंथि दैखांदोंमोन नाथाय बिथांमोना बेनि फिननायखौ रोखायै होनो हायाखै। बेनि अनगायैबो BTR गोरोबथानि गेजेरजों गोदानै सोसनजानाय गामिफोरनि जौगालु हाबाफारिनि थाखाय मा थांखि लादों बेनि सायाव सोंथि खालामनायाव मोजाङै बिथांमोना फिननायखौ होनो हायाखै। बेनिफ्राय जों बुंनो हायो BTR गोरोबथानि दफाफोरखौ बिथांमोना मोजाङै नायबिजिराखै आरो बेखौ मावनो थाखाय बिथांमोना बेसेबां राजि बेनि सायाव जोंहा सन्देह दङ होननानैबो बुंथिबावदों UPPLनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा। खर'सा आसामाव दैबानाजों भुगिनांनानै जिउ खहा जानाय सुबुंफोरनि अनजिमाया दासिमाव गासै 67 सिमहालागै बांहैबाय। शिबसागराव फिन आरोबाव दैबानाजों जिउ खहा जाबावनाय सानै सुबुंनि जिउ खहा जानाय गोथै देहाखौ बोखांनो हादों। दैबानानि दैया एसे खमायदोंब्लाबो गासिबो सिलिंखार खालामलांनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि दुखुआ दासिमबो जोबनानै थाङाखै। आसामनि गिख्रंथाव दैबानाखौ नोजोर बोनानै भुगिनांनाय नखरफोरनो कंग्रेस हान्जायाबो मदद होनो थाखाय आखाइ फोलावहरदों। सा 19 कंग्रेस एमएलएफोरा जयै दानसेनि बेथन गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 15,20,000 रां अनसुंथाइखौ गथायदों। फारसेथिं दैबाना आरो बेनि गेजेरावनो फिन आरोबाव आसामाव 1 आगस्टसिमहालागै गोबां अखा हानायनि सांग्रांथि होबावदों बोथोर बिगियान बिफान एबा IMDआ। आसामजों लोगोसे अरुणाचल प्रदेश, नागालेन्डनि बायदि ओनसोलफ्राव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा फैनायनिबो सांग्रांथि होदों IMDआ। आसामाव तिनिसुकिया, धेमाजि आरो लखिमपुर जिल्लायाव बांसिन अखा हागोननि सांग्रांथि फोसावदों आरो फारसेथिं तिनिसुकियायाव कमला गाबनि सांग्रांथि फोसावनानै होदों IMDआ। मणिपुर पुलिसआ सानै आइजोनिफ्राय सिग्रोमनानै थरसे हेन्ड ग्रेनेडखौ बोखांनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे हमजानाय सानै आइजोखौ मणिपुरनि इम्फल जिल्लानि आन्द्रा थानानि बेन्दोंआव थानाय सान्ता बाजार मुंनि जायगानिफ्राय हमनो हादों। हमजानाय सानै आइजोखौ 46 बोसोर बैसोनि रहिदा बेगम आरो गुबुन सासेखौ 18 बोसोर बैसोनि रहना बेगम होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे हमजानाय सानै आइजोआ बाजाराव हेन्ड ग्रेनेडखौ लानानै बमा बेफ्रुहोग्रा दुथां सुबुंफोरनो फाननो थाखाय लाबोदोंमोन। पुलिसआ बिसोरखौ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों खौरां मोननायनि उनावनो आइजोफोरखौ सिग्रोमनानै हेन्ड ग्रेनेडखौ बोखांनो हायो। जाथायखौ लानानै दायो पुलिसआ आइजोफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै बे जाथायनि सायाव सोर सोमोन्दो दङ आरो हेन्ड ग्रेनेडखौ बबेयाव माबोरै मोनखो बेनि सायाव सोंनाय फिननाय खालामनायखौ जागायजेनो। लामा जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि अबथिरायै जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला चिरांनि बिजनीनि सातियानगुरि लामायाव मोनानि समाव न' फारसे फैबाय थानाय समावनो लामायाव स्कुटिजों जाब्रबथाय जानानै राजु बसुमतारी मुंनि सासे सुबुङा जिउ गोमादों। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा बिजनी दख'रा एबसुनि बारग' रांगिरि आरो BDSAनि गेलेमु नेहाथारिमोन। बिथांखौ लामा जाब्रबथायजों जिउ खहा जादोंब्लाबो बुथारनायनिबो सन्देह खालामनाय जादों मानोना जिउ गोमानाय सुबुंनि खर'नि उननि बाहागोआव जोखोम जानायनि रोखा सिन दङ नाथाय स्कुटिया जेबो रोखोमनि खहा जायैखौ लानानै बुथारनायनिबो सन्देह खालामनाय जादों। बिथांखौ गावा जासे बिथांखौ हमनानै एरेस्ट खालामनो हायोमोन। फरेस्टनि नियम बायदि बिथांखौ जेलावबो हरनो हायोमोन बा जिहेतु खारनायनि खुनु लामायानो गैया होननानै बुंदों। माने ओरैबायदि मोनसे जायगायावसो बिसोर हमखादों बेनिफ्राय खारग'लांनो हागोन बा खारनायखाय गावदों बेबायदि जेबो बेबायदि गैया आरो बिनि सायाव मोनसे जुडिशियेल इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै जोङो बुंदों। मानो होननानै बुङोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आरो फरेस्टनि EM बिथांनि स्टेटमेन्टखौबो जों नुदों माने डिपार्टमेन्टजों गावलायलायनायावसो थैदों होननानै। दा बेयो नंखायथार बे बाथ्राया बेयो माब्लाबाबो बे गनायजाथाव बाथ्रा नङा। बेनिखायनो बे गासैबो जाथायखौ लानानै जाहाथे मोनसे नायबिजिरनाय जायो बेखौ जोङो खावलायदों आरो जाय बेक्तिया बेखौ गावबाय बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे बेखौ साजा होनायनि बेबस्थाखौ खालामो। सोरनि थिननायाव बे जाखो
सोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा ना सोरनि दैदेननायाव बे टिमा थांदोंमोन बेखौ गासैखौबो तदन्तनि आवथायाव लाबोनांगौ आरो बे जाथायखौ थाबैनो जाहाथे नायबिजिरो बेनि थाखाय आङो सरकारखौ खावलायदों।